दा मैया जितु घटना जादों जे जोंनि माखासे गिदिर दैदेनगिरिफोर सानसुमैफोर लोगोसे BPFनि दैदेनगिरि माने मोनसे समनि आसामनि केबिनेट मन्त्रि चन्द्रन ब्रह्म BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथांजों लोगोसे मोनसे समनि माने बर' हारिखौ दैदेनबोनाय बर' माने दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बर' हारिखौ दैदेनबोनाय बड'लेण्ड आन्दलनखौ दैदेनबोनाय सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि दिनै बर'नि मुंदांखा लिरगिरि पद्मश्री बिमुं मोननाय डक्टर मंगलसिं हाज'वारि बर'निनो सासे गिदिर आरो सासे लिरगिरिबाव दिन'नाथ बसुमतारी लोगोसे गोबां बिदिनो जोंनि गिदिर गिदिर दैदेनगिरि आरो सानसुमैफोरनि मुसुखा बानायनानै एबसु आरो UPPLआ जि सावबाय मुसुखा सावबाय बे मुसुखा सावनाया जोबोर अयनाय जादों बिथांमोनहा बे दैदेनगिरिफोरखौ बे सानसुमैफोरखौ जोलैनि हांगार होननानै बुंदों जोलैनि हांगार बिथांमोना गमामायैनो जोलैनि हांगारब्ला नोंथांमोनहा बिथांमोननि माने मुसुखाखौ सावनानै सना फिथर जाबाय नामा नोंथांमोना रुपा फिथर जाबाय नामा नोंथांमोनखौ आङो थोंजोङै सोंनो सानदों नोंथांमोना जुदि गावसोरखौनो अलंबार साननानै लादोंबा हाथरखि सुदि साननानै लादोंबा दिनै नोंथांमोना बिथांमोननि खामानि मावनायजों आरो नोंथांमोननि खामानि मावनायजों बेसेबां पार्थक्य दिनै जाय बिथांमोना गुवाहाटी हाइकर्टआव PIL होदों बेखौ मानि थाखाय होनो गोनां जादों जे 2020 सननि 27 जानुवारियाव जि BTR एकर्ड जादों बे BTR एकर्ड जानायनि गेजेरजों जि 2003आव जोङो BTC एकर्डनि दारै बर' हारिया गावखौनो माने खुंनायनि जि मोनसे गोहो मोनदोंमोन बे गोहोखौ दिनै आसाम सरकारा दिनै BTR एकर्डनि थ्रुयै माने गावसिनि आखायाव लांफिनदों 40टा डिपार्टमेन्ट BTCनो होखाबायमोन बे 40टा डिपार्टमेन्टनि गेजेराव 16टा डिपार्टमेन्टखौ दिनै आसाम सरकारा गावसिनि आखायाव लांफिनबाय माने DCनि थ्रुयै दिनै BTC एकर्डनि जरियते जोङो 3082टा गामि दिनै BTCआव जोंहा हाबखाबाय नाथाय BTR एकर्डनि थ्रुयै मा खालामनो नागिरदों जोंनि नैबे खोलाहा जिथु माने सिमायाव थानाय गामिफोरखौ दानख'नायनि मोनसे लामा होदों बेहाय गोबां जोंनि बर' गामिया माने बर' माने सुबुं अनजिमाया गुबुन हारिनिख्रुइ खम माने माबा दङ अनजिमा दङ बैफोर गामिया दिनै दानख'जानायनि लामायाव थांगासिनो दङ बेखायनो जाहाथे जोंनि हाबखानाय गामिफ्रा BTCनिफ्राय माने दानख'जाया बिनि एगेन्स्टआव बिथांमोनहा PIL होदों बेयो मा गोरोन्थि जादों बेखौथ' बिथांमोनहा साबायखरसो होनांगौमोन नाथाय साबायखर होआलासेनो बिथांमोना बे सानसुमैफोरनि बे दैदेनगिरिफोरनि माबाखौसो मुसुखा बानायनानै सावदों बे जोबोद अयनाय जादों जोबोद लासिंसिं जादों दिनै प्रमद माने दिपेन बर'आ माने जोंनि सानसुमैफोरखौ जोंनि दैदेनगिरिफोरखौ मुसुखा बानायनानै सावनो जि मोनसे बिथोन होदों दिनै जों बुंगोन दिपेन बर' नोंथाङा सासे एबसुनि दैदेनगिरि जानानै मोनसे फरायसा आफादनि दैदेनगिरि जानानै दिनै गावनि हारिनिनो सानसुमैफोरनि मुसुखाखौ सावनो होदों नोंथाङा लाजिदोंना लाजियाखै दिनै डक्टर मंगलसिं हाज'वारिनि रुजुनायाव नोंथाङा मा जिख्लाबसे माने रुजुथाव नोंथाङा खामानि मावदों दिनै दिन'नाथ बसुमतारीनि रुजुनायाव नोंथाङा मा जिख्लाबसे खामानि मावदों जाति फोथांनायनि दिनै चन्द्रन ब्रह्मआ BTC सुक्ति खालामनायनि जरियते बर' हारिनो जि मोनसे अबदान होदों नोंथाङा बिनि मा रुजुथाव खामानि मावदों दिनै खाम्फा बरगयारिया BTC सुक्तिनि जरियते बर' जातिनो जि मोनसे अबदान होदों बे अबदानजों नोंथाङा रुजुथावथाव मा खामानि मावदों दिनै नोंथाङा लाजिनांगौमोन नोंथाङा साबायखरसो होनांगौमोन बिथांमोनखौ जे नोंथांमोना 2020 सननि 27 जानुवारियाव भारत सरकार आरो आसाम सरकारनि खाथियाव जातिखौ बन्दक होनानै दिनै नोंथांमोना लिडार जानो नागिरदों बेयो जोबोद लाजिथावथाव बर' जातिनि गेजेराव नोंथांमोनासो कलंक बर' जातिनि नोंथांमोनासो मोनसे साफा बियाब नाथाय चन्द्रन ब्रह्म खाम्फा बरगयारी डक्टर मंगलसिं हाज'वारि दिन'नाथ बसुमतारी मोनहा सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि मोनहा बिथांमोना थरसे अलंबार जानानै दङ गतिके बिथांमोनखौ जों जेब्लायबो
सनमान होनांगोन बिथांमोनखौ जोङो जेब्लायबो सनानि आखरजों जों लिरना दोननांगोन नाथाय नोंथांमोना जि मोनसे मैयानि दिनाव खामानि मावबाय बियो बर' जाथिखौ सारा आसामाव सारा भारतआव लाजि फोनांनाय खामानिखौ नोंथांमोना मावबाय दिनैनिफ्राय नोंथांमोनखौ बे मिडियानि जरियते आङो बुंनो सानदों नोंथांमोना बेबायदि खामानिनिफ्राय बेबायदि अगेन लाजिनांथाव खामानि मावनायनिफ्राय नोंथांमोना गोजानाव थानांगौ आरो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ जेब्लायबो मान होनानै सनमान होनानै नोंथांमोना जाथि सिबिनायनि खामानिखौ मावनो थाखाय आगान सुरनांगौ जिथु हाइकर्टआव PIL होनाय जादों बेयाव BTR एकर्डनि हेंथायै होनाय जायाखै बेयाव माखासे स्पेसिफिक माने क्लजफोरनि एगेन्स्टआव PIL खौ होनाय जादों बेयाव उल्लेख दङ जे क्लज 3.1 पारा 2 क्लज 3.1 नि पारा 3 क्लज 3.2 क्लज 3.3 क्लज 3.4 क्लज 4.4 क्लज 7.2 आरो क्लज 8.1 बे माखासे स्पेसिफिक क्लजनि एगेन्स्टआवसो माने PIL खौ होनाय जादों नाथाय कमप्लिट BTR एकर्डनि एगेन्स्टआव PIL खौ होनाय जायाखै दा बिथांमोना खिन्थु एबसु आरो UPPनि मानसिफ्रा BTR एकर्डनि एगेन्स्टआव माने PIL होदों होननानै रायजो राजाखौ दिनै गोरोन्थि लामाजों दैदेनलांनो नागिरदों नाथाय बिथांमोनखौ जोङो खावलायनो लुबैयो आं खावलायनो लुबैयो जे रायजो राजाखौ खुनुदिन मिसलिड खालामनाङा गोरोन्थि लामाजों दैदेननाङा जिहेतु स्पेसिफिक माखासे क्लजनि एगेन्स्टआवसो PIL खौ होनाय जादों गतिके बिथांमोना बे मा ग्राउन्डआव नैबे स्पेसिफिक क्लजनि एगेन्स्टआव होनाय जाखो बेखौ रायजो राजानो गोथोङै फोरमायथों नाथाय जाय बिथांमोनहा जोंनि दैदेनगिरि आरो सानसुमैफ्रा नैबे स्पेसिफिक क्लजनि एगेन्स्टआव PIL खौ होदों नैबे स्पेसिफिक माखासे क्लजफ्रा माने दानि जोंनि BTC जिथु 2003आव मोनखानाय जोंनि BTC आरो जोंनि बर' हारिनि थामोनथाखौ माने खहा खालामगोन बिनि थाखायनो नैबे स्पेसिफिक केसफोर माने क्लजफोरनि एगेन्स्टआव जोंनि बे दैदेनगिरि आरो सानसुमैफ्रा गुवाहाटी हाइकर्टआव नैबे PIL खौ होनाय जादों गामिनि सासे सोद्रोमा जिल्ला जों दा बङाइगाव गोलैयो दा जोङो हाबोब्ला चिराङाव गोलैगोन आरो आदसा बिथांमोना PIL खौ मोजाङै बुजियाखै आरो बिथांमोनहा जोंनि गामियाव फैनानै जोंनि गेदेमा सानसुमाफोरनि एगेन्स्टआव बिथांमोननि सान्थौखौ नोरसाद खालामनानै जोंनि गामियाव फैनानै साधारन बे गामिनि मानसिफोरखौ माबा माबि बिदि बेरेखा बेरेखि खोथा बुंनानै फाव फान्दायनानै जोंनि गामिफोराव बहुद नानानथा बेबायदि बुंफैदों जे नोंथांमोनहा BTCआव हाबनो मोनबायमोन बिथांमोना BTCआव हाबनायखौ नोंथांमोननि गामिनिनो डक्टर दिननाथ बिथाङा जोलैनि हांगार नोंथांमोननि गामियाव हाबनायखौ होबथादों बेबायदि नानानथा बाथ्रा बुंनानै बिथांमोना गामियाव मोनसे हुलुस्थुल मोनसे परिबेस खालामफैदों दा बिनि गेजेराव जोंनि गामिनि मानसिफोरा रायजो राजाफोरा जाहाथे बिसोरनि फाव फान्दायनायाव बिसोरनि नानानथा भाषायाव गब'नो नाङा बे बाथ्राया नंखाय बिसोरनि बुंनायफोरा गासिबो नंखाय मानोना जोंहा मिथिगौ जोंनि मानाव गेदेर दिननाथ बसुमतारिया जोंनि गामिखौ बेसेबां अनो रायजो राजाखौ बेसेबां मोनो समाजखौ बेसेबां मोजां मोनो जों बयबो मिथियो दा बियो मालाबाबो जोंनि रायजोनि जोंनि गामिनि बेबायदि गाज्रि साननाय बा गाज्रि बेबायदि आखु बेबायदि मावा नोंथांमोनहा बेबायदि साननायनिफ्राय गोजानाव था आं बेखिनिखौनो बुङो जोंनि गामि हाबनो हायैयाथ' बे प्रसेसआवनो गैखाया बिथांमोना नंखाय प्रल'भन होनानै बुंबाय थायो बेफोरबायदि माबायाव प्रसेसआव खुनु माबायानो जायाखै खामानियानो जायाखै बे बाथ्राया गासैबो नंखाय दा नैबे PIL होनायनि गेजेरजोंसो जोङो मिन्थिना मोनगोन जे जोंनि गामिया हाबमारगोन ना हाबमारा दा बेनि एगेन्स्टआवसो PIL खौ होखादों बिनिखायनो जोङो मालाबाबो उल्था बेबायदि मालायनि फाव फान्दायनायाव सोरनिबा थुनायाव गरम जानानै नानानथा भाबना सिन्था धारना खालामनाङा गरम जानो नाङा PILआ BTCआव हाबनायनि एगेन्स्टआव नङा PILआ BTCआव हाबनायनि थाखायसो आसाम गभर्नमेन्टनि षड़यन्त्र बा सोरबा गाज्रि दैदेनगिरिफोरनि फाव फान्दायनायावसो बेफोरबायदि बाथ्राफ्रा ओंखारदों